गिबियावनो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम आरो साफ्रोमबो आंनि इउटुब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामनो सानदों आरो बे भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट जागोन। दायो जोंहा गभर्नमेन्टनिफ्राय माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे बिराद इम्परटेन्ट मोनसे खामानि फैगासिनो दङ। बे खामानियानो जाहैबाय फिल्ड लेभेलाव जागोन, माने गामि ओनसोलाव जागोन आरो ना। दा बे सार्भेया जोंहा फैगासिनो दङ। दायो आं बे सार्भेनि सायाव माने मोनथाम पइन्टनिल' आं बाथ्रा बुंगोन, मोनथाम पइन्टखौ लानानै माने सावरायगोन आरो ना। बे मोनथाम पइन्टआ जोबोद इम्परटेन्ट आरो जाय बिथांमोना बे सार्भेयाव बाहागो मोनगोन, नङा होमबा, दा बिथांमोनानो बे खामानिखौ मावनांगोन आरो बे मोनथाम पइन्टखौ जोबोद माने बिथांमोना मिथिनो गोनां। दा जिथुनाखि खामानि फैगोन बे खामानियानो जाहैबाय DCSआनो जाहैबाय डिजिटेल क्रप सार्भे। माने डिजिटेल क्रप सार्भेया जाहैबाय माने मा, जिथुनाखि आबाद, नङा होमबा, बे आबादा जोंहा डिजिटाइज जाजोबसिगोन आरोखि, माने अनलाइन जाजोबगोन आरो ना। दा बे अनलाइननि खामानिखौ सोर मावगोन? सार्भेयार। माखासे सार्भेयार इनभल्भ खालामबाय, माने सोबाय आरो। दा बे सार्भेयार बिथांमोनानो गामियाव हाबनानै बे जिथुनाखि सार्भेनि खामानि, बे सार्भेखौ बिथांमोना मावगोन। दा जिथुनाखि आं दा मोनथाम पइन्टनि बाथ्रा बुंनो नागिरदों, बे पइन्टखौ बिथांमोना बिराद माने मिथिनो गोनां आरो जोबोद इम्परटेन्ट खोथा बियो। बेखौ मिथियोब्लासो बिथांमोना जिथुनाखि आबादखौ सार्भे खालामगोन, बे आबादखौ बिथांमोना सोनो हागोन आरो ना। दा खोथाया जाहैबाय डिजिटेल क्रप सार्भे, नङा होमबा, बेवहाय माखासे मिथिनो गोनां बहुद दङ, खिन्थु आङो दिनै अनलि मोनथाम पइन्टनि खोथाखौल' बुंगोन। जाय बिथांमोना जिथुनाखि सार्भेयाराव बाहागो मोनदों, सार्भेयारनि खामानिखौ मावनो थाखाय बिथांमोना बिथोन होजादों गभर्नमेन्टजों। दा बे सार्भेयार बिथांमोना बे खामानिखौ बे मोनथाम पइन्टखौ फार्स्टआवनो मिथिग्रोनानै लानांगोन। बे मोनथाम पइन्टआनो जाबाय आबादनि सायावनो। जिथुनाखि मा होनो, मोनथाम पइन्टआ जाहैबाय पेरेनियेल क्रप्सनि सायाव बुंगोन आङो। माखौ होनो पेरेनियेल क्रप्स, माखौ होनो बायनियेल क्रप्स, माखौ होनो सिजनेल क्रप्स। माने जिथुनाखि एप्सआव नोंथांमोना माने खेवगोन, बे मोनथाम पइन्टआ ओंखारगोन, पेरेनियेल क्रप्स, बायनियेल क्रप्स आरो मोनसेया जाहैबाय सिजनेल क्रप्स। ओमफ्राय दा बे मोनथामखौ मिथिनानै लानाया नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्परटेन्ट आरो बेखौ मिथियोब्लासो नोंथांमोना जिथुनाखि क्रप, बेखौ बै जिथुनाखि सार्भे जागोन बे सार्भेयाव सोनो हागोन आरो ना। दा पेरेनियेल क्रप्सआ जाहैबाय माने मा, पेरेनियेल क्रप्सखौनो आं बुंगोनसै आगोलाव। पेरेनियेल क्रप्सआ जाहैबाय जाय आबादा, नङा होमबा, एबा जाय बिफां लाइफांफ्रा 2 बोसोरनिफ्राय बांसिन माने जिबन, माने लाइफ साइकेल होननानै बुङो, जाय आबादा 2 बोसोरनिख्रुइ बांसिन थांनानै थायो, नङा होमबा, बेखौ जोङो जेनेबा हमनानै ला बे आबादफोरखौ दायो पेरेनियेलखौ जोङो पारमानेन्ट बुंनो हायो। बांसिनानो माने जिथुनाखि बिनि लाइफ साइकेला लं, माने बिनि आयुआ गोलाव। दा बेवहाय मा मा आबादा गोलैनो हागौ? जेरै गय, नङा होमबा, खान्थाल, थाइजौ, नङा होमबा, ड्रागन फ्रुइट्स, लेबु, खमला, बेफोरबो गासिबो गोलैजोबगोन आरो ना। माने बुजिबाय दा नोंथांमोना? 2 बोसोरनिफ्राय बांसिनबानो बे पेरेनियेल क्रप्सआव गोलैगोन दे नोंथांमोन। आरो बायनियेल क्रप्स, बायनियेल क्रप्सआ जाहैबाय ओरैबायदि क्रप्स जि आबादा 1 बोसोरनिफ्राय 2 बोसोरनि गेजेरावनो माने कमप्लिट जायो आरोखि। जेनेबा हमनानै ला 1 बोसोरनिफ्राय 2 बोसोरनि गेजेरावनो बिनि प्रडाक्टखौ जोङो मोननो हायो आरो बिनि लाइफ आयुआबो बे 2 बोसोरनि गेजेरावनो माने जोबनानै थाङो आरो। बेनो जाहैबाय बायनियेल क्रप्स। बायनियेल क्रप्सआव जोङो एगजामपोल होनो थाङोब्ला जोंहा थालिरा आंगुर, खुसेर बायदि बायदि आरो बुजिगोन, नङा होमबा। ओमफ्राय बायनियेलाबो थांबाय। ओमफ्राय दायो आङो सिजनेल क्रप्सनि सायाव फंनैसो बुंनो सानदों आरो। सिजनेल क्रप्सआ जाहैबाय जि आबादफोरखौ सिजोनाव मावनाय जायो, नङा होमबा, जिथुनाखि मोनसे सिजोनावनो जोङो मावबाय, बे सिजोनावनो जोङो बहनबाय आरोखि प्रडाक्सनखौ, आरो बिनि आयुआबो जोब्बाय। बेखौनो जोङो सिजनेल क्रप्स होननानै बुंनाय जायो। जेरै माइ, नङा होमबा, माइआबो जोंहा मोनसे सिजोनावनो, जेनेबा बियो हाइस्टआव जोङो मथा मथि बेखौ 6 मान्थनि गेजेरावनो जोङो फुरा मोननो हायो आरोखि, नङा होमबा। जेनेबा हमनानै ला दायो माइ, बेसर, दालि,
नङा होमबा आलु लाइ लाफा मुला बेफोरखौ जोङो मोनसे सिजोनाव मोननो हायो बे जाहैबाय सिजोनेल क्रप्स दा बे मोनथाम जिथुनाखि पेरेनियेल क्रप्स बायनियेल क्रप्स ओमफ्राय सिजोनेल क्रप्स बे मोनथाम टपिक्सखौ नोंथांमोना बुजिनो हायोब्लासो माने जिथुनाखि सार्भे खालामगोन दाग नाम्बार सार्भे खालामगोन बे अब्लासो नोंथांमोना बे मोनथामखौ बुजिनानै सोनो हागोन आरोखि नङा होमबा दा आङो दिनैहाय बे मोनथाम टपिक्सखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदोंमोन माने जिथुनाखि बेखौ मिथिनो गोनांथार आरो गुबुन गुबुन बुहुत मिथिनो गोनां दङ बे एप्सआव बेनि सोमोन्दैबो आङो नोंथांमोनजों सावरायगोन दा दिनै बेखिनिखौ बुंनानै आङो फोजोबथ'नाय जाबाय दे नोंथांमोन बाय बाय